हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय दिनैहाय जोङो न'आव थांदों माने न'आव सफैखाबायानो जोङो ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आबैनाव बेरायनो फैलायबाय जोंहानो मास मोननैनि उनाव फैबाय जि गोबावनि उनाव एप्रिलावनो फैदोंमोन बैसागुआव मास मोननै फुरा जाबाय फैलायबाय आबैनियाव ना बाबु मा थेबदों मानियाव दिदिया मा थेबना होदों शर्मा क्यों रहा है दिखाओ दिखाओ चेहरा दिखाओ अपना दिख गया कुछ बोलो हाय बोलो अरे ठीक से बोलो जोर से ये वीडियो काट देना ठीक है नहीं ये जो मैं अभी बोल रहा हूँ इसे ये नहीं काट देना नहीं नहीं जोंहा खाथिनि आयंमोनहा एकदम आयंमोननियाव माने एकदम छोटासा नानहाजा सासे बेबि बय गोदान आलासि फैदों बेखौ जों नायनो नागिरदों आंबो फैया गोबाव जाबायमोन ना ओमफ्राय दिनै जों सप्तानैल' जाथारदों बेखौ नायनो नागिरदों जोङो दा अखा हादोंना लामाया गाज्रि जादों हाब्रु जादों अखाया एकदम दामानि हाबाय थादों नालाय बेखौ नायनोसै जोङो नोंथांमोनहाबो नायफादो आंजों Babu, abi ko cuma nih. Oh, siapa itu? Hana ya? Abi ko cuma nih sana? Ya? Abi ko ona? Ona? Abi ko? Ona? Ona? Abi ko ona? Ona? बेबो सासे जोंना आदानि फिसाजो बेहा मास मोनब्रै बारबाय ना मास मोनब्रै ना रायज्लायहरदोंना साननै आगै बाबुनिया Sona Sona आंखौ सिनायदोंलै नुनानै मिनिलायदों ना आंनि सोना ना ओइ दादाया आं आनैजों फामजादों दे आनैजों फामजादों नों गेलेबाय थादे आं फामजाथरनि दे आनैजों Kena ada nengah babu. Oh, agak kapan sih nagi? Huri. Bam dah ya, sana neng bam dah ya. Oh, sana bam dah ya. Bam dah ya, di sana neng bam dah. Ayo. Babu ini paling lewat. Terus kita ambil kan aja aja pak. Ya, dada ya. Neng bam nih ya, nasi neng mana agak kusir gak ke? Oh, wes lah. Kabai na agak ya, awan, agak kau, awan. Sekolah nih kayak berak jadi nih sana. Oh, berak raja tuh. Berak nih lagu ini, berak nih lagu ya.
ओइ नोंहा मा खालामदों आगैखौ मानो सोगाबखो नोङो आगैया आगैखौ coba आरोबाव deh आगैखौ Rombase. Dasar sampai ke mana? Masalah baik ni biar dukun kan lebih baik ni. Dukun yang besar ni. Apa ibu dia jauh kena ni tu naik. Dukun phone guli maba jab lele ni. Musri abad. Agi kan le agi ko bam na babu. Agi ko nang bam na hay ada. Husin baik kan hay ada. Oi noi gidung. Kita jeng agi jeng. Ba agi deng sana nang ko nang doa ye maba deng na. Doa hay bam na nagir na ni maba deng na. Au hon babu. Ji ai sing spi bayo ne fainan. Fai dah hem. Mukan ku hotel apa? Ang bidinya mabai thaba biam thabai tha nang ba hem. Ai dip mai alai. Lana video. Man le dia nang ha? Man le dia. Ang ha. Man le dia. A B C D E F G H 4 1 2 3 4 5 6 7 Đứng mày mà thằng bao nhiêu nè? 8 Dừng lại Maksudnya Reo dan dia pilih kau cakap ya Lebih bisa ya mat Kan kau cakap kan Sase, sane, satam, sabai, sabah Soy Sampai angzeng Ayo, temen aku tuh 1, 2, 3, 4, 5, 6 Hem Kantala Jini bisa mari ba grup lagu mfis beba jina Malah ya Lapa ada nang hinjau lapa le tanang na mari numlai आंहा दिनै फैनानै बाजै देरसिनखौबो लोगो मोनफैबाय माने बे आदामोना साथाम नालाय ओमफ्राय आदा गिदिरमोना दस्रायाव थाहैबाय आरोना बावाखै थाहैनाया ओमफ्राय आङो थाहैजेननायनिफ्रायनो नुनाय जायाखैमोन आरो फैनायबो जायाखैमोन नालाय खाथियावनो बारा गोजान नङा ओमफ्राय दिनै मोरैबा ग्रोब बाजैयाबो खान्थाल जानो होनना फैदों दिनै लोगो मोनलायबाय ज'नो गासिबो ओमफ्राय दा जोंबो थांनोसै बारा गोबावबो थाजानाय नङा मोनजासिम खान्थाल जाखांबाय ओमफ्राय दा थांसैयानो ओंखारबाय बाबुखौबो गानहोबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय दिनैथ' फादार्स डे मोन ना थ' हेपि फादार्स डे बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय